मा जादों? मा दुखु? देब्रा खिन्थादोब्रा दे। औ दे ओंखाम उखैदों? थांखु जानो? अरे फैसा मोनाखै? अब्ला गार्लफ्रेन्डजों गारजादों ना? आयै मा गाबलावो? जाहोनो मोना बेखौ। मारैथो बिदि जाखो ओमफ्रायलाय? टेनसन दा जाबाय, टेनसन दा जा। जाखायो बिदिया। बे थांगोन मेरला फैगोन एभेलेबेल। मा सिन्था ना मा होनो ओमखा? जाम्बा बायदि। वाट्सएपआव फुजानि मेसेज हरनाया बेनावसो थांदों। सानै? आरे सानै गार्लफ्रेन्ड दं नोंहा? नुबाय? हो? जोंहा बाव गोदाव सोराव दङ। बे सानै लाइन मारियो। सासे गारजानायखौनो ओमफ्राय मोदै रथ' गाबबाय। जाखागोन। आरे बेल' नङाथ' साब्रै दंबावो। साब्रै? साब्रैयाव सासे ब्रेकआप जानायखौ ओरैबायदि गाबबाय। सासे मानिल'सो जाबाय। बाप।